खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिसि बिसायख'थिनि सिगां क'क्राझाराव लाइसेन्स गोनां हाथियारफोरखौ होबथादों। 22 सेप्तेम्बर खालि बिटिसि बिसायख'थिनि सिगां क'क्राझारनि जिल्ला मेजिस्ट्रेटआ जिल्लायाव लाइसेन्स गोनां हाथियार लांनायाव होबथादों। बिएनएसएस 1973 नि धारा 163 नि सिङाव फोसावजानाय बिथोना 28 आगस्टआव गोहोम गोग्लैदोंमोन आरो बिसायख'थि बिखान्थि जोबजासिम गोहोम गोनां थागोन। बबेखानि बे बिथोना बिसायख'थिनि बिबानाव थानाय पुलिस रौनिया हान्जा आरो रौनिया हान्जानि जवानफोरजों लोगोसे नेशनेल राइफल एस'सिएशनजों सोमोन्दो थानाय गेलेगिरिफोरखौ रेहाय होयो, जुदि बिसोरो नंगुबै फोरमानलाइफोर दिन्थियो। मावख'आरिफोरा बुंदों दि बे आगाननि थांखिया आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनाय, रायजो-राजानि गोजोनखौ थि खालामनाय आरो बिसायख'थिखौ मोजाङै खुंफुंनाय। जिल्ला मेजिस्ट्रेटआ बेखौबो फोरमायदों दि बिथोनजों दुखु मोननाय जायखिजाया सुबुङा मावफुंनायनि समाव बोखारनाय, सोलायनाय एबा रेहाय होनो थाखाय आर'ज गाबनो हागोन। नैथि खौराङाव दङ आसाम सोरखारा सकि एक्सप्रेसनि सिङाव 9,700 निबो बांसिन हारिनि केडारफोरनो स्कुटार रानदों। गाव हेफाजाब हानजा OSSG फोरखौ गोख्रों खालामनो आरो गामियारि ओनसोलाव आइजोफोरखौ गोहो होनो नाजानायाव रायजो सोरखारा सनिबाराव सकि एक्सप्रेस हाबाफारिनि बाहागो महरै 9,700 निबो बांसिन हारिनि सोद्रोमाफोरनो स्कुटार जगायदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खानापारायाव मोनसे हाबाफारिनि समाव साखा खबनै गारिफोरखौ गथायदों। बिथाङा जिबिका साखि, बेंक साखि आरो गुबुन सोद्रोमाफोरखौ मोनसे गोख्रों गाव हेफाजाब हानजा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोरगिदिं खान्थियाव सांग्राङै बिहोमा होनो थाखाय थुलुंगा होदों। गिबि मन्थ्रिया लाइभलिहुड रुरेल एक्सप्रेस बिथांखिखौबो बेखेवदों, जायनि गेजेरजों क्लास्टार थाखोनि जथाय आफादफोरनो गं 51 फालांगियारि गारिफोर राननाय जागोन। बिथाङा मुंख'दों दि स्कुटारफोरा केडारफोरखौ गोजान गोजान ओनसोलफोराव गोरलैयै आरो खौसेथियै सौहैनायाव खाबु होगोन। शर्माया आरोबाव फोसावदों दि 20,000 निबो बांसिन सुबुं समाजारि केडारफोरा गावनो गाव अरुणोदय राङारि हेफाजाब बिथांखिनिफ्राय मुलाम्फा जागोन। मोनफ्रोमबो केडारआ दानफ्रोमबो 500 रां थावनि अनसुंथाइबो मोनगोन। शर्माया हारिनि केडारफोरखौ OSSG फोरनि सिनस्रि महरै मुंख'दों आरो बिथांमोनखौ गाखोनाय समाव हेलमेट गाननो थाखाय थुलुंगा होदों। बिथाङा बुंदों, बेफोर खामानिफोरा बिथांमोननि सिबिथायनि थाखाय मान बावनाय आरो आसामाव आइजोफोरखौ गोहो होनायनि मोनसे राहा महरै खामानि मावो। थामथि खौराङाव दङ बिपिएफआ बिटिसि बिसायख'थि 2025 नि थाखाय नैथि खोलोबनि बिजाथि फोसावबाय। बिपिएफआ सनिबारखालि 22 सेप्तेम्बर 2025 खालि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय सा 10 बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बे फारिलाइखौ बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिआ क'क्राझाराव बिजाथि सायख'नायनि नैथि खोन्दोनि समाव फोसावदोंमोन, जाय 18थि पलिसि मेकिं बडि मिटिंजों गनायथि होजादों, जाय सिगाङाव 4 आगस्टखालि बाक्सानि दावधारायाव जादोंमोन। गाहाय बिजाथिफोरनि गेजेराव जांगिला हाज'वारि मानास सेरफां शेडिउल्ड ट्राइब, तुरिबारि अपेननिफ्राय खलिलुर रेहमान, सालबारिनिफ्राय दिगन्त गयारि शेडिउल्ड ट्राइब आरो खख्लाबारि शेडिउल्ड ट्राइबनिफ्राय सोमखोर बर'। गुबुन बिजाथिफोरनि मादाव दङ तिरेन मुसाहारि गयबारि, मनसुमा बसुमतारि भेरगाव, पल टप्प ननवाइ सेरफां, बनजार दैमारि केलिंदुवार, सियाम सुन्दी पासनबि सेरफां आरो चरण बर' रौता। बेयो बिपिएफजों फोसावजानाय नैथि हानजा, मानोना दोलोआ गोनांथार बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि साखाफाराखौ बांहोदों। ब्रैथि खौराङाव दङ एपिबिआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय नैथि बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड एपिबिआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गावनि नैथि बिजाथिनि फारिलाइ फोसावबाय। बेबादिनो महम्मद दिलबार हुसेनखौ 2 नं गमा बियाबनि थाखाय, 4 नं जमदुवार बियाबनि थाखाय हरिकुलियास बसुमतारि आरो 5 नं सराइबिल बियाबनि थाखाय नार बसुमतारिखौ बिजाथि महरै फसंनाय जादों।
बेबादिनो मनज मुसाहारिखौ 9 नं बनरगाव बियाबनि थाखाय, 15 नं थुरिबारि बियाबनि थाखाय रजराज बसुमतारी आरो 17 नं सबायझार बियाब, 26 नं दरंगाजुलि बियाबनि थाखाय मनज गयारी आरो 40 नं रौता बियाबनि थाखाय प्रमद बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावनाय जादों। 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मुं थिसननायनि जोबथा खालारा 2 सेप्तेम्बर। 4 सेप्तेम्बर खालि बिजाथिफोरनि नमिनेशन बिलाइखौ नायबिजिरनायनि उनाव नंगुबै बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावनाय जागोन। 6 सेप्तेम्बरखौ नमिनेशन बिलाइखौ बोखारफिननायनि जोबथा अक्ट' थि खालामनाय जादों। 22 सेप्तेम्बर खालि भट होनाय जागोन आरो 26 सेप्तेम्बर खालि भट साननाय जागोन। बाथि खौराङाव दङ आसामाव अक्ट'बराव 35,000निबो बांसिन थिसनथाइ बिलाइ होगोन। गिबि मन्थ्रिया अक्ट'बराव थिसनथाइ ड्राइभ 35,000 थिसनथाइ लाइजाम नायबिजिरदों। सनिबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया सोलिबाय थानाय थिसननाय बिखान्थिखौ मोजाङै फोजोबनो थाखाय हादोरसा थाखोनि थिसनथाइ आय'ग आरो सावस्रि, सोलोंथाइ आरो नखर बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों मोनसे गोजौ थाखोनि रिभिउ जथुम दैदेनदों। गिबि मन्थ्रिया फोसावदों दि बे बोसोरनि अक्ट'बराव थामथि आरो ब्रैथि थाखोनि मासिफोरनि थाखाय 35,000नि बांसिन थिसनथाइ बिलाइ राननाय जागोन। बिथाङा गासैबो थिसननाय बिखान्थिफोरखौ थाबैनो फोजोबनाय, थि समखौ गोख्रोङै फालिनाय आरो गोबाव जानायखौ होबथानो थाखाय बिफानफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ साबसिन खालामनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। ड शर्माया बेखौबो गोसो होदों दि थिसनथाइ फोसावनाया रायजोनि खुंथायारि गोहोखौ बांहोगोन आरो रायजोआरि सिबिथाइफोरखौ जौगाहोगोन। मावख'आरिफोरा समायखिरा लादों दि अक्ट'बरसिम बिनायसाफोरनो थिसनथाइ लाइजाम दैथायहरनायजों लोगोसे बिखान्थिखौ मोजाङै आरो रोखायै मावफुंनाय जागोन। बे हाबाफारिया आसामाव बयनिख्रुइबो देरसिन थिसनथाइ हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसे जानो हागौ होनना साननाय जादों, जाय गुबुन गुबुन बिफानफोराव आरजाथाव बिनायसाफोरनि थाखाय गुवारै खाबु होगोन। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।